गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअफोर लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 4 नि आनजादाव फैथावना मेथ्सनि माखासे सोंलुफोर। दा दिनैनि भिडिअआ जागोन गोरलै खालामनाय एबा सिम्प्लिफिकेसन। बे गोरलै खालामनाय एबा सिम्प्लिफिकेसननि जोंना ग्रेड 4 नि आनजादाव जोंना मोनसे ना मोनसे कुइसन फैयो, बेखायनो जोङो बेखौ सोलोंनानै लानांगोन। दा बे गोरलै खालामनाय एबा सिम्प्लिफिकेसनखौ जों माबोरै खालामो दाना नायनो। जोंना मोनसे फर्मुला गोसोआव लाग्रोनांगोन फार्स्ट टाइम। बे फर्मुलाखौ गोसोआव लायोबासो जोङो बे मेथ्सखौ हागोन। बेखायनो नैबे फर्मुलाखौ गोसोआव लाग्रोबानो जाबाय नोंथांमोना। बाहाय जोंना दङ जाहैबाय बडमास होनना बुंदों BODMAS बडमास। बे बडमास रुलजोंसो जोङो मा होनो सिम्प्लिफिकेसनखौ जों खालामनो हागोन। ओंखायनो बे बडमास रुलखौ गोसोआव लाबानो जाबाय। दाना बडमास मानि मा जायो दाना? B मानि मा, O मानि मा, D मानि मा, M मानि मा, A मानि मा, S मानि मा, बेखौ जोङो गोसोआव लानांगोन। गिबियावनो जोङो फार्स्टआव जोंना खामानिया जानांगोन B नि खामानि, एबा B मानि जोंना मा मोनो ब्रेकेट एबा बर'आव बेखौ बेन्दों होनना बुंगोन। ब्रेकेटआ जोंना मोनथाम रोखोमनि दङ, फार्स्ट ब्रेकेट, सेकेन्ड ब्रेकेट आरो थार्ड ब्रेकेट। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। जोङो फार्स्ट ब्रेकेटखौ बोखारनानैसो उनावहाय सेकेन्ड ब्रेकेटखौ बोखारगोन, उनावहायसो थार्ड ब्रेकेटखौ बोखारगोन। आरो माब्लाबा सिगाङाव बारबो नुनो मोनो, बेखौ आङो दा मेथ्स बानायनायाव फोरोंलांगोन। दा नायनो, दाना ब्रेकेटनि उनावहाय जोंना दं अ मानि जोंना अफ नि होननाय जायो। अफनि जायगायाव जों मा होनो हायो, जेब्लायबो सानजाबसिन जों होनो हायो। नि एबा अफ थायोबा जों मा होनो हायो, सानजाबसिन होनो हायो। दाना D मानि मा जोंना डिभिजन एबा राननाय। जोङो दाना राननायखौ जों खालामनांगोन। राननायखौ खालामखांनायनि उनावसो जों मा खालामनांगोन, माल्टिप्लिकेसन। M मानि माल्टिप्लिकेसन, नै सानजाबनायखौ खालामनांगोन जोङो। दाना बे M फोर थांबाय। दाना A मानि मा दाना? A मानि एडिसन एबा दाजाबनाय। जोङो दाजाबनायखौ खालामनो हागोन बिनि उनावहाय, सानजाबखांनायनि उनाव। दाना जोंना दङ S थांबाय, S थांबाय। S आ जाहैबाय जोंना दाना साबस्ट्रेक्सन, नै दानख'नाय। जोङो दानख'गोन लास्टआवहाय। बेखायनो गोसोआव लाबानो जाबाय बडमास रुलजों जोङो बे मेथ्सखौ बोरै खालामो। फार्स्टआव ब्रेकेटखौ बोखारग्रोनांगोन, उनावहाय अफ होनाय थायोबा जोङो बिनि सानजाब फज'नांगोन। दाना D होनाय थायो, डिभिजन जागोन बियो, राननानै लानांगोन। उनावहाय जोङो माल्टिप्लिकेसन सानजाबनांगोन, दाजाबनांगोन, उनावहायसो लास्टआव जोङो साबस्ट्रेक्सन दानख'नांगोन। बेबायदि जोङो खालामनांगोन। बेखायनो गोसोआव लाबानो जाबाय, नट्स खालामनानै लाबानो जाबाय नोंथांमोना। बडमासजों जोङो मा जायो बेखौ गोसोआव लाग्रोबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 1 आव दं बेबायदि 25 राननाय दङ, ओमफ्राय बाहाय दङ जोंना थार्ड ब्रेकेट 25 प्लास सेकेन्ड ब्रेकेट 25 राननाय दङ, ओमफ्राय बाहाय दङ जोंना फार्स्ट ब्रेकेट, ओमफ्राय बिनि सिङाव दङ 7 - 2 दङ, ओमफ्राय सेकेन्ड ब्रेकेट दं आरो थार्ड ब्रेकेट दं। इकुवेल मा जागोन होननानै सानदों, नैबे सोंनाय सिनाव मा जागोन बेखौ दिहुननांगौ। होमबा बे अपसनफोरनि गेजेराव बिनि फिननाया मा जागोन बेखौ दिहुननांगौ। जोङो बेखौ माबोरै दिहुनगोन होनना बुङोबा जोंना मोनसे फर्मुला दङ, बेनो जाहैबाय बडमास फर्मुला। बडमास रुलखौ जों बाहायनांगोन। बाहाय बडमास रुलजोंसो जों बेखौ बानायनो हागोन। फार्स्टआवनो जों नायग्रोनांगोन, ब्रेकेटखौ नायग्रोनांगोन। बेहाय ब्रेकेट दं नामा? ब्रेकेटआथ' दङ जोंना नै। बाहाय ब्रेकेटआबो जोंना मा जागोन, फार्स्ट ब्रेकेट, सेकेन्ड ब्रेकेट, थार्ड ब्रेकेट, बेखौ नायनांगोन। फार्स्ट ब्रेकेटखौ जोङो सिगाङाव सिफायग्रोनांगोन, उनावहायसो सेकेन्ड ब्रेकेट, उनावहायसो थार्ड ब्रेकेटखौ जोङो सिफायनांगोन। बिनि उनावहायसो जोङो अफफोरनो नायनांगोन, डिभिजन, माल्टिप्लिकेसन, एडिसन, साबस्ट्रेक्सनखौ नायनांगोन। फार्स्टआवनो जोंना नैबे ब्रेकेटखौ बोखारग्रोनांगोन, नैबे ब्रेकेटखौ। माने बे ब्रेकेटखौ जोंना फार्स्ट ब्रेकेटखौ बोखारनांगौबा नैबेसोरखौ जों मा खालामनांगोन, बेखौ बेबायदिनो लिरफिननांगोन। 25 आ 25 थाबसिनबाय, बेबो बेनो थाबसिनगोन, बिसोरो बेनो थाबसिनजोबगोन, प्लास दाना मा जागोन, नैबेबो थाबसिनगोन। दाना नैबे 7 निफ्राय 2 दानख'नांगोन जों। 7 निफ्राय जुदि 2 दानख'योबा जोंना मा जायो, 5 जागोन, बियो 5 जागोन। होमबा बे फार्स्ट ब्रेकेटआ गैला, जोंना सेकेन्ड ब्रेकेट थाबाय, थार्ड ब्रेकेट थाबाय। दाना बिनि उनाव जों मा खालामदो, बे 25 आ थाबसिनबाय, राननाय। दाना मा खालामदो, नैबे ब्रेकेटआ थाबसिनबाय, प्लास थाबाय। दाना 25 खौ 25 जों रानदो, नै 25 खौ 5 जों रानदो, नै 25 खौ जों 5 जों राननांगौ। थारमाने नैबे सेकेन्ड ब्रेकेटखौ जोङो बोखारनांगौ। होमबा 25 खौ जुदि 5 जों रानोबा जोंना मा मोनो, 5 मोनगोन, जोंना 5 मोनगोन, 5 जाहैबाय बियो। होमबा जोंना मा जागोन, बे 25 आथ' थाबाय। दाना नैबे 25 जों जोंना 5 जों जों प्लास खालामदो। प्लास खालामबा जोंना मा जायो, 30 जायो, 30 जागोन बियो। होमबा 30 जों मानो नैबे 25 खौ राननांगौ। जों राननो हाया, बेखायनो जों मा खालामनो हायो, 25 खौ गोजौआव दोननानै 30 खौ गाहायाव दोननायनो हायो। होमबा जों बेखौ दाना डाइरेक्टथ' जों रानजाला। होमबा बेखौ मा खालामदो, मोननैजोंबो जोङो मोननैखौबो मोनसे अनजिमाजों राननो हायो नामा बेखौ नागिरदो। जोङो नायोबा नुयो 25 आरो 30 मोननैखौबो जों 5 जों राननो हायो। थारमाने 25 खौ 5 जों दाननो हायो, 30 खौ 5 जों दाननो हायो। 25 खौ जों 5 जों दानोबा जोंना मा जागोन, 5 जागोन। 30 खौ 5 जों रानोबा जोंना 6 जागोन। बेखायनो बिनि एन्सारा जागोन 5/6 जागोन। थारमाने बाहाय बे 5/6 निफ्राय आरो राननो हाला जों। बेखायनो बिनि अपसनफोरनि गेजेराव बिनि एन्सारा जासिगोन जोंना अपसन बि आनो जागोन, 5/6 आनो बेबायदि जागोन। होमबा नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। आरो नोंथांमोना बेबायदि गोलाव खालामालासिनो बेयाव नायनानैबो माखासेखौ जों दिहुननो हायो। थारमाने ओरैबायदि खालामबानो जाबाय,
जोङो बे लाइनावनो नायनानै कुइसनाव नायनानै जों माबोरै बानायगोन दाना ओरैबायदि खालाम फार्स्टआवनो जोंना ब्रेकेटखौ नायग्रो जोंना ब्रेकेटथ' दङ फार्स्ट ब्रेकेटखौ जों बोखारगोन 7 निफ्राय जोङो 2 दानख'गोन 7 निफ्राय 2 दानख'योबा जोंना मा जायो 5 जायो दाना बे फार्स्ट ब्रेकेटआ गैला सेकेन्ड ब्रेकेटल'सै 25 निफ्राय जों 5 खौ रानदो मा मोनो जोंना 5 मोनो 5 जागोन जेनेबा हमना 7 5 जाबाय 5 जों बेजों रानोबा जोंना 5 आनो जाबाय ओमफ्राय बेजों 25 जों 5 जों जोङो मा खालामनांगौ प्लास खालामनांगौ नै प्लास खालामबा जोंना 30 जाबाय होमबा 25/30 जाबाय 25 आरो 30 खौ जों माजों राननो हाबाय दहायनो होननाय बायदि जों माजों राननो हाबाय 5 जों राननो हाबाय जोंना 25 खौ 5 जों रानबा जोंना मा जाबाय 5 जाबाय आरो 30 खौ जोङो 5 जों रानबा 6 जाबाय थारमाने ओरैबायदि जाबायमोन बियो 25/30 बेबायदि जाबायमोन बियो होमबा बियो रानोबा जोंना मा 5/6 जाबायमोन होमबा बिनि एन्सारा बे जाहैबाय नै बेबायदिबो जोङो दिहुननो हायो आरो नोंथांमोना जुदि बेबायदि दिहुननो हायाबा बेबायदि खालामनानैबो जोङो दिहुननो हायो दा कुइसन नाम्बार 2 दं नैबायदि ब्रेकेट दङ बाहाय मोनसे सेकेन्ड ब्रेकेट नैबे सेकेन्ड ब्रेकेट होनना बुङो दाना बिनि उनाव मा दङ 1/3 होल -2 दङ माइनास दङ नै गेजेराव ओमफ्राय मा दङ 1/2 -3 दङ नै बाहाय दाना नै बाहाय दङ मा दाना राननाय ब्रेकेटनि सिङाव जोंना मा दङ 1/4 -2 दङ बेबायदि थायोब्ला जोङो बिनि एन्सारा मा जागोन बेखौ दिहुननांगौ होमबा माबोरै दिहुनगोन दाना बेखौबो जोङो मोनसे बर्डमास रुलजोंनो जों थांनांगोन बर्डमास रुल होनना बुंबाथ' जोंना ब्रेकेटखौनो बोखारखानांगौ दा जोंना ब्रेकेटानो गोजाखा जों दाना ब्रेकेटखौ जोङो फार्स्ट सेकेन्ड इदि बोखारलांगोन दाना नायनो ओरैबायदि जोंना नैबेखौ जोङो बानायग्रोनो बे उनावहाय थाथों दाना ओरैबायदि खालामनायनि 1/3 -2 इदि थायोबा जों मा खालामनायनो गोसोआव लाबानो जाबाय मोजाङै 1/3 -2 बेबायदि थायोबा गोजौनि पावारा जुदि माइनास जायोब्ला गोसोआव ला गोजौनि पावारा जुदि माइनास जायोब्ला दानख'नाय जुदि जायोब्ला मा जागोन बियो नैबे 3 आ गोजौआव थांगोन 1 आ गाहायाव फैगोन होमबा 3 आ गोजौआव थाङोबा 1 आ गाहायाव फैयोबा 3 खौ जोङो 1 जों रानफिनोबा जोंना मा जागोन 3 आनो जागोन बे 3 स्क्वायारानो जासिगोन बियो 3 स्क्वायारानो जागोन माइनासआ प्लास जागोन ओमफ्राय गोसोआव ला बेबो माइनास जागोन नैबे 2 आ गोजौआव थांगोन 1 आ गाहायाव फैगोन थारमाने 2 खौ 1 जों रानोबा जोंना 2 आनो जागोन नैबे -3 आ जोंना मा जागोन +3 जासिगोन बियो बेबायदि जागोन बियो बेबायदि जासिगोन दाना बिनि उनावहाय जोंना मा जायो नै बे थाबाय दाना उनावहाय जोंना मा दङ राननाय दङ नै आरो जोंना बेबो बिदिनो जाबाय नै 4 आ गोजौआव थाङोबा 1 आ गाहायाव फैयोबा 4 खौ जोङो जुदि 1 जों रानोबा जोंना 4 आनो जागोन बे 4 माइनासआ जोंना मा जायोनो प्लास जागोन बियो 4 टु द पावार स्क्वायर जाबाय 4 स्क्वायर जाहैबाय बियो 4 स्क्वायर जाहैबाय होमबा जोंना नायनो मा जायो जोंना 3 स्क्वायर माने मा जागोन जोंना 3 सानजाथाम जोंना मा 9 जागोन दाना माइनासआ माइनास थाबाय नै 2 क्यूब माने क्यूब नाय माने मा जादों 2 आ मोनथाम थारमाने 2 मोनथाम सानजाबा जोंना मा जायो 2 मोनथाम सानजायोबा 8 जायो जोंना 8 जागोन बियो दाना राननाय बे थाबाय 4 स्क्वायर माने जोंना 4 सानजाब्रै जोंना मा जागोन 16 जागोन बियो 4 सानजाब्रै 16 दाना 9 निफ्राय 8 माइनास खालामबा जोंना मा जागोन 1 जागोन ओमफ्राय बेयाव थाबाय राननाय ओमफ्राय 16 थाबाय जों दाना बेखौ बोखावखोन्दोआव फोरमायोब्ला जोंना मा जागोन बे 1 आ गोजौआव थागोन 16 आ गाहायाव फैगोन होमबा बिनि एन्सारा मा जागोन 1/16 आनो जागोन होमबा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि आनो जागोन बिनि थार फिननाय मोजाङै गोसोआव लाबानो जाबाय जों मा खालामदों माने बिदि माइनास थायोब्ला जों मा खालामो गाहायना गोजौआव थांगोन गोजौना गाहायाव फैगोन बे 1 जानायखायनो जोंना 3 खौ 1 जों रानोबा जोंना 3 आनो थाफिनदों 2 खौ जों 1 जों रानोबा जोंना 2 आनो थाफिनदों माइनासआ जोंना मा जादों प्लास जादों बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेबायदि मेथ्स जुदि फैयोब्ला जोङो बेबायदि फर्मुलाजों जोङो दिहुननो हागोन आरो दा कुइसन नाम्बार 3 आव दं बेबायदि -13 ब्रेकेटनि सिङाव मा दं -30 दङ प्लास ओमफ्राय ब्रेकेटनि सिङाव मा दं -24 दङ डिभाइड बाय 4 नो माने 4 जों राननांगौ दाना मा दङ माइनास दङ 2 दङ इनटु दङ आरो ओमफ्राय -3 दङ ब्रेकेटनि सिङाव होमबा बेबायदि थायोबा जोंना बिनि एन्सारा मा जागोन बेखौ दिहुननांगौ माने बेखौ जोङो गोरलै खालामनांगौ एबा सिम्प्लिफिकेसन खालामनांगौ सिम्प्लिफाइड खालामनानै जोङो दिहुननांगौ होमबा बिनि एन्सारा मा जागोन बेखौ नागिरनांगौ होमबा जों बेखौ माजों थांगोन जोंना बर्डमास फर्मुलाजों थांगोन जोंना बेयो बर्डमास फर्मुलाजों होमबा बर्डमास माने जोंना मा BODMAS बर्डमास मा जों फार्स्टआवनो जोंना ब्रेकेटखौ नायनांगौ बाहाय ब्रेकेटफोर दं नामा थारमाने नै बाहाय ब्रेकेट दङ नैबेखौ कनफिउस जानो नाङा बियो ब्रेकेटआ जोंना माने मोननैजों ज' ब्रेकेट नङा बियो मा ब्रेकेट बियो माइनास थानायनि थाखायसो होनाय ब्रेकेट बियो माइनास जों थानायनि थाखाय होनायसो ब्रेकेट बियो बेखौ जोङो जेबो नङा दाना नैबेहाय नायदो अफ दं नामा अफथ' गैया जोंना दाना बेवहाय डिभिजन दं नामा राननाय दङ नामा जोंना डिभिजनखौ जों नायनांगोन राननाय दङ नै बाहाय दं राननाय दङ जों बे राननायखौ जों खालामनानै लाग्रोनांगोन राननायखौ जोङो खालामनानै लाखांनायनि उनावसो जोङो गुबुनखौ खालामगोन थारमाने जोंना बे -30 ना -30 फैसिगोन बियो -13 फैसिगोन
प्लास दानानै माइनासजों प्लासजों जोंना बे माइनास बे प्लासजों जुदि सानजाबलायोबा जोंना मा जागोन माइनास जागोन 24 खौ जों 4 जों रानबा जोंना मा जागोन 24 को 4 जों रानबा जोंना मा जागोन 6 जागोन बियो 6 जागोन दाना जोंना मा दङ -2 into -3 दंबावो जोंना -2 into -3 दंबावो दाना जोंना राननायाथ' जोब्बाय दाना जोंना सानजाबनाय माल्टिप्लिकेशन सानजाबनाय -13 ना -32 थाबाय बाहाय दाना -6 आबो -6 थाबाय दाना बेजों सानजाबनांगोन दाना सानजाबबा मा जायो दानालाय दाना माइनासजों माइनासजों सानजाबबा मा जायो प्लास जायो होमबा जोंना प्लास जागोन बाहाय 2 सानजाबथाव जोंना 2 सानजाबथाव जोंना मा जायो 6 जागोन जोंना 2 सानजाबथाव 6 जागोन होमबा बिनि एन्सारा मा जागोन 6 को जों 6 जों दाननो हायो थारमाने मोनसे प्लास मोनसे माइनास होमबा बेखौ बेजों दानोबा 0 जागोन बेखौ लिरलाय नांला होमबा मा थाखो जोंना -13 थाबाय होमबा बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए अपसन ए आनो जागोन बिनि कारेक्ट फिननाय दा क्वेश्चन नाम्बार 4 आव दङ बेबायदि 14 माइनास होननानै बे ब्रेकेट दङ नै थार्ड ब्रेकेट बियो 12 माइनास सेकेन्ड ब्रेकेट दङ ओमफ्राय 9 दङ माइनास दङ ओमफ्राय जोंना मा दङ फार्स्ट ब्रेकेट दङ ओमफ्राय 7 माइनास 6 माइनास 2 गोजौआव मा दं नै बेखौ होनदों बार होनना बुङो बेखौ बार दङ जोंना गोजौआव बे बारनि उनाव जोंना दंबावो नै ब्रेकेट दङ दा बेबायदि थायोबा जोंना मा जागोन एन्सारा बेखौ दिहुननांगौ थारमाने बाहाय ओरैबायदि कुइसन थानो हागौ आरो बेबायदि थानो हागौ बेबायदि थानो हागौ जों बेखौबो जोङो बर्ड मास फर्मुलाजों थांनांगोन बर्ड मास फर्मुलाजों जों थांनांगोन BODMAS बर्ड मास दा बाहाय जोंना फार्स्टआव नायनांगौ ब्रेकेटनिबो सिगाङाव जों नायग्रोनांगौ जाहैबाय बार दं नामा बेखौ नायग्रोनांगौ नैबे गोजौआव थानायखौ जोङो नायग्रोनांगौ फार्स्ट टाइम जों बेखौसो खालामग्रोनांगोन बिनि उनावसो जोङो बे माखासेखौ जों खालामलांगोन होमबा जोङो फार्स्टआवनो नायनोसै बे 14 आ 14 थाबाय 14 माइनास 12 थाबाय माइनास जोंना मा थाबाय 9 थाबाय माइनास 7 थाबाय दाना नैबेखौ नायदो माइनासआ माइनास थाथ'बाय दाना नैबेसिमल' बियो बारा बे माइनासआ माइनासैनो थानांगोन नैबेखौ नायबानो जाबाय नै बे 6 निफ्राय जों 2 खौ दानख'नानै लाग्रोनांगोन जेब्लायबो गोसोआव ला बेबायदि बार थायोबा जोङो बेखौ खालामग्रोनानै लाबानो जाबाय होमबा जोङो 6 निफ्राय जोङो 2 दानख'योबा जोंना मा जागोन 4 जागोन बियो 4 जागोन दाना बे ब्रेकेटफ्रा ब्रेकेटैनो थाथ'बाय दाना नायदो उनावहाय मा जागोन दाना 14 माइनास जोंना मा जागोन बाहाय बे 12 आ थाथ'बाय बे 9 आबो थाथ'बाय माइनास थाबाय दाना नैबे ब्रेकेटखौ बोखारगोन जोङो फार्स्ट ब्रेकेट बियो बे फार्स्ट ब्रेकेटखौ गैया खालामगोन बे ब्रेकेटखौ जोङो फार्स्ट ब्रेकेटखौ गैया खालामगोन उनाव सेकेन्ड ब्रेकेट थार्ड ब्रेकेट जों नायलांगोन होमबा जोङो 7 निफ्राय 4 दानख'योबा जोंना मा जागोन 3 जागोन 7 निफ्राय 4 दानख'योबा 3 जाबाय फार्स्ट ब्रेकेटआ गैला सेकेन्ड ब्रेकेट आरो थार्ड ब्रेकेट दंबावो 14 माइनास जोंना मा जाबाय 12 माइनास जोंना नैबे दाना नैबे सेकेन्ड ब्रेकेटआबो बोखारनो हासिगोन जोङो होमबा 9 निफ्राय जों 3 दानख'योबा जोंना मा जायो 6 जायो 6 जायो नै होमबा 6 जायोबा जोंना बे सेकेन्ड ब्रेकेटआबो गैला दाना थार्ड ब्रेकेटल' जायो दाना 14 आ 14 थाबाय माइनास 12 निफ्राय जोङो 6 दानख'दोलाय 12 निफ्राय 6 दानख'योबा जोंना 12 जायो दाना 14 निफ्राय 6 दानख'दो 8 जाबाय होमबा बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि आनो जागोन बिनि थार फिननाय दा जोङो बिनि एन्सारखौ बेबायदि मोनबाय आरो नोंथांमोना बेयावनो खालामनो हायो बेयावनो खालामबा ओरैबायदि खालामनांगोन गोसोआव लाबानो जाबाय फार्स्टआव फारि फारि ओरैनिफ्राय खालामलांनांगोन बारखौ जों नायनांगोन फार्स्टआव जों 6 निफ्राय 2 दानख'नांगोन 6 निफ्राय 2 दानख'बा जोंना 4 जागोन दाना नैबे गैला बे ब्रेकेट बारा गैला दाना नैबे ब्रेकेटखौ बोखारगोन 7 निफ्राय 4 माइनास खालामगोन 3 जागोन नैबे ब्रेकेटआबो गैला दाना सेकेन्ड ब्रेकेट दङ 9 निफ्राय 3 दानख'गोन जोंना मा जागोन 6 जागोन बे ब्रेकेटआबो गैला दाना मा जाखो 12 निफ्राय 6 दानख'गोन जोंना 12 निफ्राय 6 दानख'गोन जोंना होमबा मा जागोन 6 जागोन होमबा बे ब्रेकेटफ्रा गैजोबला जोंना होमबा मा थाखो 14 माइनास 6 थाबाय 14 निफ्राय जों 6 दानख'योबा जोंना मा जागोन 14 माइनास 6 जोंना मा जायो 8 जायो बेखायनो बिनि एन्सारा जागोन अपसन डि आनो जागोन बिनि कारेक्ट फिननाय दा कुइसन नाम्बार 5 आव दं बेबायदि 1/2 into 1/2 divide 1/2 minus 1/2 equal सोंनायसिन थारमाने बाहाय बे सोंनायसिनाव मा जागोन बेखौ दिहुननांगौ थारमाने बाहाय अपसनफोरनि गेजेराव बबेबा मोनसेया बिनि जोंना मा जागोन एन्सार जागोन होमबा बेखौ जों माबोरै दिहुनगोन दाना बेखौ जोङो दिहुनोबा जों मा रुल्स बाहायनांगोन बर्ड मास रुल बाहायनांगोन जोङो दाना बर्ड मास रुल जुदि बाहायनांगौबा फार्स्टआव जोंना ब्रेकेट दङ नामा बेखौ नायनांगोन ब्रेकेटथ' जोंना बाहाय गैया ब्रेकेट गैया अफ दं नामा अफ लिरनायबो गैया जोंना बेबो गैया डिभिजन दं नामा नै दाना डिभिजन दङ जों बे डिभिजनखौ जों खालामग्रोनो लानांगोन रानग्रोनो लानांगोन बिनि उनावसो माल्टिप्लिकेशन एडिशन एन्ड साबस्ट्रेक्शन फैगोन थारमाने बेखौ जों डिभिजनखौ खालामग्रोयोबा बै एडिशन एबा साबस्ट्रेक्शन एबा दानख'नाय दाजाबनायखौ जों खालामग्रोयोबा बिनि एन्सारा मिलायाबो जानो हागौ बेखायनो जोङो रुल्स बायदि थांनांगोन रुल्सखौ जोङो फल' खालामनांगोन
होमबासो जोंनि एन्सारा जागोन थारमाने नायदो दाना बे 1/2 आ 1/2 थागोन इनटु दाना नैबे 1/2 खौ दोनथ'बाय बिदिनो दाना नैबे राननाय थायोबा जों गोसोआवला सानजाबाव जों सोलायनानै लानो हायो जुदि जों बेखौ सानजाबाव सोलायोबा जों ओरैबायदि जागोन नै बै नैबे गाहायनि 2 आ गोजौआव थांगोन 1 आ गाहायाव फैगोन थारमाने बे सोलायलायगोन थानाया 2/1 जागोन बियो 2/1 जायोबा 2/1 बा जों 2 खौ जुदि 1 जों रानोबा बेबायदि ओरैबायदि जागोन बेबायदि जागोन 2/1 जागोन थारमाने सोलायलायगोन मा -1/2 जागोन दाना नायदो दाना बेखौ जोङो 1/2 खौ लिरबाय दाना बेखौ दानलायनो हासिगोन 2 खौ 2 जों राननो हासिगोन 1 खौ 1 दाननो हाबाय गैला दाना मा जाखो 1 ल' थाबाय बाहाय 1 ल' थाबाय दाना नैबे 1/2 जों 1 जों सानजाबा 1/2 आनो जाबाय बियो 1/2 जों जोंना 1 सानजाबोबा बेबायदि जासिगोन नै 1/2 जों 1 सानजाबोबा मा जागोन 1/2 आनो जाबाय -1/2 थाबाय नै दाना 1/2 खौ 1/2 जों दानख'योबा जोंना मा जाबाय 0 जाबाय बिनि एन्सारा बेखायनो जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए आनो जागोन बिनि थार फिननाय जागोन बिनि कारेक्ट एन्सार जागोन अप्शन ए 0 दा बेखौ जोङो नैबेयाव नायनानै जों खालामनो हायो बेखौ जों बेबायदि खालामलायनांगौ गोनांथि गैया जुदि जोङो बेयावनो नायनानै जुदि खालामनो हायोबा बेयावनो खालामोबा जोंना गुसुं समनि गेजेरावनो जों हागोन दा नायनो ओरैबायदि बाहाय जोंना फार्स्टआवनो जोंना नायनांगौ डिभिजन जोंना राननाय दङ थारमाने राननानै लाग्रोनांगौ थारमाने बे 1/2 खौ जोङो 1/2 जों रानग्रोनांगौ 1/2 खौ 1/2 जों जुदि रानोबा एखे अनजिमाखौ जुदि एखे अनजिमाजों रानोबा जोंना 1 जायो जेब्लायबो गोसोआवला 1/2 खौ जुदि 1/2 जों रानोबा 1 जायो 1 जाबाय 1 जों जुदि 1/2 जों सानजाबा जोंना जेब्लायबो जागोन बे 1 आनो जागोन 1/2 आनो जागोन सरि 1/2 आनो जागोन थारमाने 1 जों जिखि अनजिमा सानजाबाबानो बे अनजिमायानो जायो होमबा 1/2 जों 1 सानजाबा 1/2 आनो जाबाय 1/2 खौ जुदि 1/2 जों जुदि दानख'योबा मा जागोन जोंना 0 जाखागोन बियो मा बिनि एन्सारा जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए आनो जाखागोन बियो 0 आनो जोङो बेबायदिबो खालामनो हागोन दा कुइसन नम्बर 6 आव दं बेबायदि 7/5 into -3/8 plus 3/4 into 7/5 इकुवेल मा जागोन बेखौ सोंदों थारमाने बेखौ दिहुनोब्ला जोंना बिनि एन्सारा मा जागोन बेखौ दिहुननांगौ ओरैबायदि जों दिहुनगोन बेखौबो जोङो मा खालामगोन जोंना बाहाय जोंहा मा दङ जोङो कमन लाजाथाव दं नामा बेखौ नायनांगोन थारमाने बिसोर मोननै बेयाव गेजेराव सानजाब दं बिसोर गेजेराव सानजाब दङ थारमाने बेबायदि थायोबा जोङो ओरैबायदि जोङो दिहुननो हायो थारमाने बिजों जों दानलायनो बाहायनाय गोजौ गाहायजों जेबो दानलायनो हाया जों सानजाबग्रोनानैबाबो जागोन नाथाय जों सानजाबग्रोआलासिनो कमन लालायोबा जोंना एसे गोरलैयै जागोन थारमाने ओरैबायदि खालाम बेबायदि नुयोबा बावबो 7/5 दङ बावबो 7/5 दङ होमबा 7/5 जों कमन लालायनो हागोन आरो कमन लालायनानै जों दिहुननो हागोन 7/5 जों कमन लायोब्ला जोंना बेयाव मा जागोन -3/8 बेबायदि जागोन प्लास मा जागोन बाहाय 3/4 बेबायदि जागोन माने 7/5 आ कमन ला जाबाय थारमाने ओरैबायदि जाफिनगोन नै 7/5 जों -3/8 जों सानजाबफिनलायनो हायो नै दाना 7/5 जों मा खालामनो हायो 3/4 जोंबो जों सानजाबफिनलायनो हायो नै 3/4 into 7/4 बेबायदि लिरफिननो हायो थारमाने जोङो बेबायदि लिरनायखौ जोङो बेबायदि मोनसे कमनाव लाबोनांगोन आरो दाना नायदो दाना बेबायदि जाबायबा जोङो 7/5 आ थाथ'बाय बियो दाना बेनि गेजेराव जों मा खालामनो हाबाय बेखौ जोङो दुसासा लालायलायनानै जों मा खालामनो हाबाय दाजाबनो एबा दानख'नो हाबाय जोङो जुदि दाजाबोबा एबा दानख'योबा बिनि दुसासाया जोंना मा जागोन बे 8 आरो 4 नि दुसासाया जोंना 8 आनो जागोन बिनि दुसासाया जोंना दाना 8 खौ जोङो गोसोआव लानाय बेबायदि दुसासा लाखांनायनि उनाव दुसासाखौ जोङो 8 जों मा खालामनो हायो राननो हायो जोङो जुदि 8 खौ 8 जों रानोबा जोंना मा जायो 1 जागोन 1 जों 3 सानजाबा -3 आनो जासिगोन बियो गोसोआव लाबानो जाबाय दाना नैबे प्लास फैबाय दाना नै बे दुसासाखौ जोंना गाहायाव जा दङ बेजों राननांगौ ओमफ्राय गोजौआव जा दं बेजों सानजाबनांगौ थारमाने 8 खौ जोंहा दोना 4 जों राननांगौ दाना 8 खौ जुदि 4 जों रानोबा जोंना 2 मोनगोन 2 जों 3 सानजाबा जोंना 6 जागोन बेबायदि जागोन बियो दाना नायदो बाहाय मा जागोन 7/5 आनो थाबाय बियो इनटु 6 निबा जोंना 3 दानख'योबा जोंना मा जागोन 6 निबा जोंना 3 माइनास खालामोबा 3 आनो जागोन दाना 8 आ गाहायाव थागोन दाना सानजाबलायोबा मा जागोन दानालाय 7 जों 3 जों सानजाबा 21 जाबाय 5 जों 8 जों सानजाबोबा जोंना इनटु खालामोबा जोंना मा जाबाय 40 जाबाय होमबा बेखौ जोङो दानलायनो हाला रानलायनोबो हाला बेनो जागोन बिनि एन्सारा होमबा बिनि एन्सारा जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए आनो जागोन बिनि थार फिननाय बेबायदि जुदि फैयोब्ला बेबायदि कमन लानानै जोङो खालामोबा जोङो साबसिन जायो दा कुइसन नम्बर 7 आव दङ बेबायदि 6/7 plus 2/5 plus 2/7 plus 1/5 इकुवेल मा जागोन बेखौ सोंदों थारमाने बेखौ दाजाबजोबोबा मा जागोन बेखौ दिहुननांगौ मालाबा समाव बेबायदिबो कुइसन फैयो जोंना
गासिबो दाजाब गोजा जोंना बोखावखोन्दो महरनि दाजाबनाय होननानै बुङो बेखौ बोखावखोन्दोआव दङ मोनब्रैबो अनजिमा जोंना बोखावखोन्दोआव दङ दाना जों बेखौ माबोरै दाजाबगोन जेब्लायबो गोसोआव लानांगोन जोङो माबोरै दाजाबो दाना बेखौ जों माबोरै दाजाबो होनना बुङोबा जों माबोरै दाजाबगोन जोङो बेखौ गाहायाव जा अनजिमा दङ मोनबेसे अनजिमा दङ बिनि दुसासा लानांगोन जोङो दुसासा जों जुदि दुसासा लायोबा जोंना बेबो 7 जोंना मोनसे 7 लाबाय बेबो 5 जोंना मा जागोन 7 जों 5 जों सानजाबानासो जाबाय जोंना दुसासाया 7 सानजाबा जोंना मा जागोन 35 जागोन बेबायदि जागोन जोंना दुसासाया जोङो बेयावनो ओरैबायदि लानो हायो नै 7 5 दुसासा लायोबा बेबायदि लानो हायो नै 7 जों रानोबा बियो 1 5 आ थाबाय 7 जों 1 ओमफ्राय जोंना मा जाबाय 5 आ थाबाय दाना 5 जों रानोबा बे 1 बेबो 1 जाबाय नै 5 जों 5 खौ रानोबा 1 5 जों 1 दाना 7 5 थाहैबाय दाना 7 सानजाबा जोंना मा जागोन 35 जागोन बेनो जागोन बिनि दुसासाया होमबा जोंना जाबाय बेहाय 35 जाबाय बियो 35 जाबाय होमबा बिनि दुसासाया 35 जाबाय होमबा गोजौनिखौ जोङो बोरै दाजाबगोन दाना ओरैबायदि गोसोआव ला जेब्लायबो गोसोआव लानांगौ माने दुसासाखौ गाहायाव थानायजों राननांगौ ओमफ्राय गोजौआव थानायजों सानजाबनांगौ गाहायाव थानानैजों राननांगौ गोजौआव थानायजों सानजाबनांगौ होमबा 35 खौ जोङो 7 जों राननांगोन 5 जागोन 5 जों 6 जों सानजाबनांगोन 35 खौ जोङो 7 जों रानबा 5 जाबाय जुदि 5 जों जोङो 6 सानजाबोबा जोंना मा जागोन 30 जागोन बियो 5 सानजाब 6 30 आरो दाना जोङो 35 खौ जोङो 5 जों रानोबा जोंना मा जागोन 35 खौ 5 जों रानोबा जोंना मा जागोन 7 जागोन 7 सानजाबनाय मा जागोन बियो 14 जागोन प्लास दाना 35 खौ जोङो 7 जों रानोबा मा जागोन 5 जागोन दाना 5 जों जों जुदि 2 जों सानजाबोबा जोंना मा जागोन 10 जागोन प्लास थाबाय नै भाई 35 खौ जोंना 5 जों रानोबा जोंना मा जागोन 7 जागोन 7 जों जोंना 1 सानजाबोबा जोंना मा जागोन 7 आनो जागोन दाना बेबायदि जाबाय दाना टटेलि जोङो बेखौ प्लास खालामगोन गाहायाव 35 जाहैबाय बेखौ दाजाबोबा जोंना मा जागोन बेनो जागोन एन्सारा होमबा जों नायनो दाजाबोबा बेयाव 30 जाहैबाय बे 14 जाहैबाय मा जागोन 30 आरो 14 जोंना मा जाबाय 44 जाबाय 44 आरो 10 जोंना मा जाबाय 44 10 जोंना मा जाबाय 54 प्लास जोंना 7 मा जाखो 54 प्लास 7 जोंना मा जागोन 61 जासिगोन बियो होमबा बिनि एन्सारा जाबाय 61/35 अपसन बि आनो जागोन बिनि थार फिननाया जेब्लायबो गोसोआव ला बेबायदि थायोबा जोङो दुसासा लाग्रो दुसासा लानानै जोङो बेबायदिनो गाहायजों राननानै गोजौजों सानजाब उनावहाय गोजौनिखौ डाइरेक्ट प्लास खालामबानो जाबाय मालाबा समाव माइनासबो थानो हागौ माइनास खालामनांगौबा जों माइनास खालामनांगोन आरो जोङो प्लास खालामनांगौबा प्लास खालामनांगोन आरो जों बेखौ कमन लालायलायनानैबो खालामनो हायो थारमाने नैबे हनै 6/7 आरो नैबे 2/7 माने गाहायाव बेनाबो 7 दं बेनाबो 7 दं बेखौ खाथि दोनलायनानैबो हायो बेखौ 2/5 1/5 खौ खाथि दोननोबो हायो ओरैबायदि हायो थारमाने नै आं बेखौबो दिन्थिखानोसै 6/7 ओमफ्राय जोंना प्लास 2/7 बेखौ आलादा खालामबाय प्लास जोंना मा जाबाय 2/5 प्लास जोंना 1/5 बेबायदि जाबाय बेबायदि जायोबानो दे 7 आरो 7 नि दुसासाया जोंना मा जागोन 7 आनो जासिगोन होमबा बेखौ एखे जुदि जायोबा गाहायनि अनजिमाया जुदि एखेखाबा दुसासाया जुदि एखेबा जोंनो बे गोजौनिजों जोङो 6 जों 2 जों प्लास खालामनो हागोन प्लास दाना 5 आरो 5 निया बेबो 5 आनो जागोन 2 आरो 1 जों दाजाबनांगोन जोङो बाहाय 2 आरो 1 जों दाजाबनो हायो दाना 7 थाबाय 6 प्लास 2 बेसेबां जाखो जोंना 8 जाहैबाय प्लास 2 प्लास 1 मा जाखो जोंना 2 प्लास 1 जोंना मा जाबाय 3 जाहैबाय 3/5 जाबाय बियो होमबा जों दाना 7 आरो 5 नि दुसासाया जोंना मा जागोन जोंना 35 जासिगोन बियो 7 सानजाबा 35 जाबाय दाना एखेयानो 35 खौ जों 7 जों रानबा 5 मोनो 5 जों 9 जों सानजाबा जोंना 40 जाबाय दाजाब दाना 35 खौ जोंना 5 जों रानोबा जोंना मा जागोन 7 मोनगोन 7 जों जोंना 3 जों सानजाबा 21 जाबाय होमबा जों दाजाबलायबा बेसेबां मोनबाय 40 जों 21 दाजाबा 21 जाबाय गाहायाव 35 जाबाय होमबा एन्सारा गोरोबबाय 61/35 जाहैबाय जों बेखौ बेबायदिबो दिहुननो हायो कुइसन नाम्बार 8 आव दङ बेबायदि 1 स्क्वायर प्लास 2 स्क्वायर प्लास 3 स्क्वायर प्लास 4 स्क्वायर प्लास जोंना थांबाय थानानै 10 स्क्वायरसिम आरो होमबा बिसिनि स्क्वायरफोरखौ जोङो दाजाबजोबा मा जागोन बेखौ सोंदों थारमाने 1 नि स्क्वायर 2 नि स्क्वायर 3 नि स्क्वायर 4 नि स्क्वायर आरो जोंना 10 सिम फारि दाजाबजोबा मा जागोन बेखौ सोंदों होमबा बेयो मोनसे मा अनजिमानो फारि दङ नै 1 निफ्राय 2 3 4 बिदिनो 10 सिम होमबा बेबायदि फारि थायोबा गोसोआव ला बेयो मोनसे मा अनजिमानो मिथिंगा अनजिमा जानानै दङ बे मिथिंगा अनजिमानि बर्गफोरनि दाजाब गासै बियो होमबा मिथिंगा अनजिमानि बर्गफोरनि जुदि दाजाब गासैखौ जोङो दाजाबनांगौब्ला जोंनि बेनि दाजाबनांगौआ बोरै जागोन बेखौ जोङो ओरैबायदि खालामनांगोन थारमाने नोंथांमोना बेखौ मोजाङै गोसोआव लाबानो जाबाय थारमाने बियो जोंना ग्रेड 4 नि आनजादाव फैनो हागौ थारमाने ओरैबायदि नै बियो लास्टआव जोंना मा अनजिमा दं 10 स्क्वायर दङ माने 10 अनजिमा दङ 10 स्क्वायर होमबा बेखौ 10 खौ जोङो लिरदो
10 खौ लिरनायनि उनाव जों मा खालामदो दाना 10 नि उनावहाय जोंना मोनसे अनजिमा बारायबानो जाबाय 11 दाना नै इनटु होबावदो दाना नैबे 10 जों नैबे 11 जों सानजाब माबा दाजाबबानो जाबाय बेजों मोननैजों दाजाबदो 10 + 11 जोंना मा जायो 21 जागोन ओमफ्राय गाहायाव जोंना मा खालामदो 6 जों राननानै होदो होमबानो बेबायदि मिथिंगा अनजिमानि बर्गफोरनि दाजाबगासैखौ जोङो मोनगोन बुजिबाय जानो हागौ नोंथांमोना गोसोआव लाबावनै 1 स्क्वायर 2 स्क्वायर 3 स्क्वायर 4 स्क्वायर आरो 10 स्क्वायर बे मा अनजिमा मिथिंगा अनजिमा बेबायदि मिथिंगा अनजिमानि दाजाबगासै बर्गफोरनि दाजाबगासैखौ फार्स्टआव जों मा खालाम लास्टनि अनजिमाखौ नाय 10 दङ 10 स्क्वायर दङ बेखायनो जोङो 10 खौ होदो बिनि उनाव 10 नि उनावहाय जोंना मा दङ 11 जायो दाना बिसोर मोननैजों दाजाबदो 21 जाबाय ओमफ्राय 6 जों राननानै होबानो जाबाय होमबानो जागोन बिनि एन्सारखौ मोनगोन दाना नायदो जों दानलायलायनोसै जों दानलायलायोबा ओरैबायदि जाबाय 21 खौथ' जोङो 6 जों दान 21 खौ जोङो 7 जों माबा 3 जों दानोबा 7 जाबाय 6 खौ जोङो 3 जों दानोबा जोंना मा जाबाय 2 जाबाय थारमाने 21 खौ जोङो माजों रानखो जोङो 3 जों रानबाय 7 मोनबाय ओमफ्राय 6 खौ जोङो 3 जों रानबाय 2 मोनबाय ओमफ्राय 10 खौ जोङो 2 जों रानबा 5 मोनबाय दाना बे मोनथाम अनजिमाखौ जोङो सानजाबबानो बिनि थार फिननायखौ जों मोनसिगोन दाना 5 जों 10 सानजाबा 55 जाबाय 55 जों जोङो 7 सानजाबनानै मा मोनो बेनि जागोन बिनि थार फिननाय मा 7 सानजाबबा 35 5 होबाय 3 आथेक ओमफ्राय 7 सानजाबबा 35 30 37 38 38 जाबाय होमबा एन्सारा जाबाय बिनिया 385 होमबा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आनो जागोन बिनि थार फिननाय दाना कुइसन नम्बर 9 आव दङ बेबायदि 2 स्क्वायर प्लस 4 स्क्वायर प्लस 6 स्क्वायर प्लस दाना द' थांबाय थानानै 80 स्क्वायर सिम दाना बेबायदि जायोबा जोंना माबोरै जागोन बिनि दाजाबगासैया जोंना मा जागोन बेखौ सोंदों थारमाने दाजाबनानै मा जागोन थारमाने बिनि बर्गफोरनि दाजाबगासैखौ दिहुननांगौ दोंना दाना नायदो बेयो मा अनजिमा बियो गासैबो जरा अनजिमा फारि फारि जानानै 2नियाबो जरा 4आबो जरा 6आबो जरा आरो जोंना लास्टआव 80आबो जरा माने जरा अनजिमानि बर्गफोरनि दाजाबगासै होमबा जरा अनजिमाफोरनि बर्गफोरनि दाजाबगासैखौ जों बोरै दिहुनो दाना जरा अनजिमानि बर्गफोरनि दाजाबगासै दिहुननायनि फर्मुला दङ जोंना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दहायना मिथिंगा अनजिमानि बर्गफोरनि दाजाबगासैमोन दाना जरा अनजिमाफोरनि बर्गफोरनि दाजाबगासै होमबा जों गोसोआव लाबानो जाबाय लास्ट अनजिमाखौ नायबानो जाबाय लास्टआव जोंना मा दङ 80 दङ बे 80 खौ लिरदो 80 नि उनावहाय मोनसे बारायबावदो जोङो गेजेराव सानजाबोनानै मोनसे बारायबावबा 80 जागोन आरो जुदि मोनसे बारायबावबा जोंना मा जागोन 82 जागोन बेबायदि दाजाब बारायनानै उनावहाय 6 जों रानबानो जाबाय बेबायदि खालामबानो जाबाय माने लास्टनि अनजिमाया जोंना 80 होबाय 81 होबाय आरो 81 नि उनावहाय 82 जाबाय ओमफ्राय उनावहाय 6 जों रानबाय होमबा बेखौ जोङो दानलायलायबानो बिनि एन्सारखौ मोनसिगोन दाना दानलायलायोबा जोंना मा जागोन जोङो बेखौ 2 जों राननो 80 खौ 2 जों रानबा 40 जागोन दाना 6 खौ 2 जों रानबा 3 जागोन दाना 3 जाबाय गाहायाव ओमफ्राय गोजौआव मा जाबाय 40 जाबाय दाना जोङो 81 खौ जोङो 3 जों राननो हासिगोन 81 खौ जोङो 3 जों रानबा बेसेबां मोनगोन 81 खौ 3 जों रानबा जोंना मा मोनगोन 3 सानजाबनै 6 3 सानजाबस्नि 21 दाना 27 मोनबाय जोङो दाना बेखौ सानजाबजोबानो बिनि एन्सारखौ मोनसिगोन दाना 27 40 82 सानजाबगोन जोङो होमबा जोंहा 27 जोंना 40 जों सानजाबग्रोनोसै सानजाबबा 0 फैबाय 4 सानजाबस्नि मा जासिगोन जोंना 4 सानजाबस्नि 28 दाइन होबाय नेहाथे 4 सानजाबनै 8 90 मा जाबाय 1080 जाबाय बे 1080 जों मा खालामदो 82 खौ सानजाबबावबानो जाबाय 82 खौ सानजाबबानो बिनि एन्सारखौ मोनसिगोन 2 सानजाब लाथिख' लाथिख' 2 सानजाब 8 जोंना 16 जायो 1 हाबाय 2 सानजाब लाथिख' लाथिख' जोंना फैबाय 1 फैबाय 2 सानजाब 2 जाबाय 8 सानजाब लाथिख' लाथिख' 8 सानजाब 8 64 4 होबाय 6 आथेक 8 सानजाब लाथिख' लाथिख' 6 फैबाय 8 सानजाब 8 फैबाय दाना दाजाबबानो जाबाय लाथिख' फैबाय 6 फैबाय 5 फैबाय 8 फैबाय 8 फैबाय 8 8 5 6 लाथिख' 8 8 5 6 लाथिख' अबाव दं जोंना बिनि एन्सारा अबाव दङ 88,560 जाहैबाय 88,560 होमबा बिनि एन्सारा जागोन अपसन ए आव दङ अपसन ए आनो जागोन बिनि थार फिननाय बेबायदि दिहुननांगोन जुदि बियो जरा अनजिमानि बर्गफोरनि दाजाबगासैबा बेबायदि खालामबानो जाबाय जोङो मा खालाम लास्टनि अनजिमाखौ नाय आरो बे फारि फारि जोङो खालामबानो जाबाय मोनथाम अनजिमा लाबानो जाबाय उनावहाय 6 जों रानबानो जाबाय दा कुइसन नम्बर 10 आव दङ बेबायदि 1 स्क्वायर प्लस 3 स्क्वायर प्लस 5 स्क्वायर प्लस 7 स्क्वायर थांबाय थानानै 22 स्क्वायरसिम थारमाने बेयो मोनसे मा होनो बेजोरा अनजिमाफोर बेजोरा अनजिमानि बर्गफोरनि दाजाबगासैखौ दिहुननांगौ 1 आबो बेजोरा 3 आबो बेजोरा 5 आबो बेजोरा 7 आबो बेजोरा 23 आबो बेजोरा थारमाने फारि बेजोरा अनजिमानि बर्गफोरनि दाजाबगासै आरो माने बे बर्ग अनजिमानि दाजाबगासैखौ दिहुननांगौ होमबा जों बेबायदि दिहुननांगौबा जोङो गोसोआव लाबानो जाबाय फर्मुलाया जोंना जरा अनजिमानि दाजाबगासैजों एखे जुदि मिथिंगा अनजिमा जायोबाल' आलादा जायो थारमाने जुदि बेजोरा जायोबा जों गोसोआव ला जोंना लास्टआव दं 23 दङ बेखौ गोसोआव लादो 23 नि उनावहाय जोंना मा दङ माने मोनसे बारायनांगौ गेजेराव सानजाब होनानै मोनसे बारायनांगौ 23 नि उनावहाय जोंना 24 जागोन 24 नि उनावहाय 25 जागोन
गाहायाव जोंना मा 6 जों रानबानो जाबाय माने लास्टनि अनजिमाखौ नायदो लास्टआव मा दङ बिनि जोंना मा खालाम 1 बारायदेरनानै जों 6 जों रानबानो जाबाय दा जों बेखौ दानलायलायनोसै दाना दानलायोबा 24 खौ जों माजों राननाय 6 जों राननाय 6 जों मा सानजाब 24 जायो 6 सानजाब 4 जोंना 24 जायो दाना जों बेखौ सानजाबलायबानो जाबाय गोजौनिखौ 23 जों 4 जों सानजाबदो दाना 23 जों जुदि 4 जों सानजाबा जोंना मा जागोन 3 सानजाब 4 12 नै होबायसै आरो ओमफ्राय 4 सानजाब 2 जोंना मा जाबाय 8 9 92 जाबाय दाना 92 जों 25 जों सानजाबानो जोंना एन्सारा मोनसिगोन 92 जों जोंना 25 जों सानजाबनांगौ 5 सानजाब 2 10 5 सानजाब 9 जोंना 45 40 जाहैबाय बियो ओमफ्राय 2 सानजाब 2 4 2 सानजाब 9 18 जोंना मा जागोन 0 फैबाय 8 जोंना बिनि जाजाबा जोंना मा जाबाय 12 13 3 होबाय 1 2300 जाबाय बिनि एन्सारा 2300 मा बिनि एन्सारा जागोन अप्शन फैनि गेजेराव अप्शन सी आनो जागोन बिनि थार फिननाय होमबा जोंना मा जागोन 2300 जाहैबाय होमबा गोसोआव लाबानो जाबाय जुदि बेबायदि मिथिंगा अनजिमा आरो जरा अनजिमा आरो बेजोरा अनजिमानि फारि बेजोरा अनजिमा आरो फारि जरा अनजिमानि जोंना बर्गनि जुदि दाजाब गासै दिहुननो थिनोब्ला बेबायदि गोसोआव ला जोबथारनाय अनजिमाखौ नाय आरो जोंना बेजों मा खालाम मोनसे बारायनानै मोनथामसिम बारायबानो जाबाय गासै मोननै बारायदेरनानै मोनथाम जागोन बेखौ 6 जों रानबानो बेखौ 6 जों राननानै दानलायलायबानो जोङो बेनि एन्सार दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आङो बेबायदिनो मेथ्सनि भिडिअ सिगांनिफ्रायनो लाबोगासिनो दं नोंथांमोना जुदि सोरबाफोर नायाखैबा डिसक्रिप्शनाव लिंक दङ लिंकआव थांनानै नायनो हागोन आरो मोनसे खावलायनाय नोंथांमोना जुदि आंनि जेएम बड' स्टाडि WhatsApp ग्रुपआव जয়েन जायाखैबा जয়েन जानो हागोन डिसक्रिप्शनाव लिंक दङ लिंकआव थांनानै जয়েन जाबानो जाबाय गोजोनथोंसै थेंक इउ